बाजारबा जाहाथे जोंनि आफादफोराव लाय हामबाय स्कूल aboni porachi yang acha jotono hambai abon garibo norok media person tini phangero no bang tini o tf ninginyai bulagati block committee takatola block committee chorilam block committee tai जों सेन्ट्रेल कमिटि निंगि जे फाइनाय लं निंगि नang hambai ro tini mo pandangkai abo hai जों jotono saimano tripura hawo chini bubagra त्रिपुरा मथा संसारमानि यागुलो जोंनि गोबांमा बदल जरा कायसाव कर्मचारी बदल दंमोन एबा गोबां सेबखायनाय बदल आरो बिसेसकै त्रिपुरा सांनि बदल इनके अमरनो तिनो ब थानसा खायनाय कायसा बदल खामानि नंखा दिएब गे तिएब नि सामुंगाबो चलिनो दङ जरा जरा उनाव बुंदुंना गे हायफानो जों दिनै थानाय कयेकटा इलेक्सन पाइमानि यागुलो ताउसिनियो बिसेसकै जोंनियाव बुलागाति ब्लक कमिटि आमथायो किसा माने एक्टिभिटिस किसा कम हाय जोंनो बुलुक खाना अनलाइन गोदान के जोंनि कोनो संसारनि बागै जों दिनैरो रिंनाय के बुलागाति ब्लक कमिटि हायफानो चलिलाम ब्लक कमिटि तागामला ब्लक कमिटि ओ ब्लक आइथाम तिनाय किसा कक्सा पान्दामो सालसानि इके अरो गोबांमा वान सुबजांनाय दङ गोबांमा सालायजांनाय दङ आबो सावचलि दङ कन्टेक्ट पाइनानि बिथां सफैदा इको जागाव गोबांमा कक जोंनि एजेन्डा दङ आबो मति जों तिनि सलायनि बागै न तिनिमा कायसा पान्दा सलायजांनाय बो जागाव म जोंनि गोलागाति ब्लक कमिटिनि आन्दाराव खबजागोताय गोलागाति विधानसभा केन्द्रनि बिसिङाव खबजा देरामपारा खुमसाक कला केन्द्रनि जे कमिउनिटि हल OTF ni je সংসার জাংমানি বছরক কাহে কেবা OTF ni সংসার বান বিসিং তাম ডেভেলপমেন্ট দক খাইজাবে তং OTF সংসার জাংমা তো মরক যতন সাইমানো মিডিয়া পারসন 6 এপ্রিল 2022 बिनि मरासे बिसि कलमनियाखौ OTF संसार जाया सानि न आं सासिं बो साका जों जुदा जुदा बदल बायखोरंजा खायमानो बुबाग्रा रिंगिनाय थानसानि हनना बायसिं TF बाबु खलाय दं ओंखाय OTF नि सामुंबो तांनो रनो खना सालकिसा सेकां सिनि त्रिपुरा हावो बेलाय खनो वाति वाविनाय हाक वागि थिमा जागाराबो रमनि सेंयां शान्तिर बाजार साब डिभिजननि जे अश्विनी कुमार वाजापारा ताई आयां देबीपुर हाय जागाराबो नो खना TF निनाय ब्लक कमिटि रक सेन्ट्रल कमिटि रक जे मानसा जों रां रक फिसा फिसा खांलाय सुबा सखायो आबनो कारिबासिनि साथाय कब गभर्नमेन्ट न हयतो जों কোনো কোনো ক্ষেত্রে जों কোনো कम्पिटिटिभ मारो आम हाय जागाराबो जों खालाय दं